Hey guys, welcome back again. My new another video. So गुबुन मोनसे गोदान अपडेट भिडिअ हाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय लोगोफोर। सो नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' मिन्थिखादोंआनो जानांगौ दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम अपडेटखौ लानानै फैदों। So लोगोफोर आं दिनैहाय एज ए फिल्म एन्ड प्रडाक्शन YouTube चेनेलनि गेजेरजोंहाय जा पार्ट बाय पार्ट रिलिज जानानै थांनाय आं मोनसे आबुं बर' सावथुननि सायावहायनो अपडेटखौ नोंथांमोननिसिम होनो सानदों दे लोगोफोर। सो लोगोफोर जाय सावथुननि मुङानो जादों रैखाथि दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जा रैखाथि आबुं बर' सावथुननि पार्ट 4 भिडिअखौहायबो एज ए फिल्म एन्ड प्रडाक्शन YouTube चेनेलाहाय मैयाहाय रिलिज खालामनानै होनाय जाबाय दे लोगोफोर। सो बेनिखायनो लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे आबुं बर' सावथुनखौहाय नायहैयाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो एज ए फिल्म एन्ड प्रडाक्शन YouTube चेनेल गेजेरजोंहाय नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे भिडिअनि डिसक्रिप्शनावहायबो आं लिंक होनानै होदों दे। सो नोंथांमोना बे लिंकजोंबो थांनानै नायनानै लाहैनो हागोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान एपिसोडफोरखौबो थाबैनो नायबावनो थाखाय भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो बिथांमोना फैनो गोनां माखासे एपिसोडफोरखौबो थाबैनो नोंथांमोननिसिम रिलिज खालामनानै होगोन दे। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना सोर नायखांखो बे पार्ट 4 भिडिअखौहाय अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना बे पार्ट 5 भिडिअखौहाय सोर नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। आंबो जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं दे। सो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक खालामनानै होदो दे। आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। सो लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि नायहैयाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो एज ए फिल्म एन्ड प्रडाक्शन YouTube चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो दे। आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायखांबायबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे भिडिअआहाय माबायदि जादों। सो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो।